हेलो लोगोफोर खुलुमबाय बयखौबो दिनैनि गोदान ब्लगाव नोंथांमोनखौ बरायबावनाय जाबाय। आङो दिनै थांगोन जाहैबाय हाग्रामा दलां ओमफ्राय दङ दायो जोङो खार सिङाव ओमफ्राय बे जायगायानो जाबाय खैला मैला बाजार। ओमफ्राय आंजों लोगोआव दङ जाहैबाय सोमदोन बरगयारी। हेलो खुलुमबाय। ओमफ्राय जोङो दा थांगासिनो दङ बिनिफ्राय जोङो स्टार्ट खालामबाय ब्लगखौ। होजों थांनानैहाय मिथिनो लाहैनोसै मा मा दा इसिबां मोजां मिथिथ'आ आङो। होजों सहैग्रोब्लासो नोंथांमोननो एसे फोरमायनो हागोन। दा जोङो थांगासिनो दङ नोंथांमोना नायलांबाय थादो भिडिअखौहाय दा माबायदि जायो नुहैगोन। खैला मैला लन्थिबारियावहाय दा नैबे लन्थिबारियाव मडेल कलेज गायसननाया बेनो दा माबा मा होनो बेखौ बर्डार लुगासिनो दङ, माने वाल होगासिनो दङ साइडआवहाय, ओमफ्राय गेजेरावबो हाखर जावगासिनो दङ। नै नोंथांमोना नायनो हागोन। नै बेनो बना मडेल कलेज। दाख्लैयो बे बोसोरावनो बेखौ गायसननाय जादोंमोन मडेल कलेजखौहाय। वाल होजोब्बाय ओरैहाय सारिगिदिंनो बानायगासिनो दङ। ओमफ्राय जोङो थांबाय ओरैहाय सफैबाय, जोङो दायो सफैबाय। दा बेनो नै दा गारि दोननो साइड नायनोसै। दखानबो होलायदों ना दा सफैबाय मानसिफ्राबो ओरैहाय गाहायाव गारि दोननायसै जोङो नै। दायो जोङो सफैबाय हाग्रामा ब्रिज पिकनिक स्पटआवहाय, दैजिं फेस्टिभेल पिकनिक स्पट। दा लोगोफोर नायदो नोंथांमोना, बेनो एरियाया जों दासो सफैबाय। ओमफ्राय गारिखौ बै साइडआव दोनबाय, बेनो गारिया। ओमफ्राय दा गोबां मानसि फैलागासिनो दङ। लोगोफोर दं नै ओरैहाय, लोगोफोरा थांग्रोबा हनै गेटआव बैजों नायनो हागोन। आंबो हाबफैनोसै एबार। एसे बै पस्टारफोरखौ देखायहरदोरा माबोरै जायो। नोंथांमोना नायनानै लादो। ओमफ्राय जों दा सिङाव हाबलाङि। दा ओरै सारिगिदिं बानायजोब्बाय नै। नोगोद सान्दुं माथो, आंलाय माबा खोबजोबदोंसो नंदोंमोन। खोमाखै बै पस्टारखौ लाहैनि र' एसे। दा बै जाबाय आइ नदि, ओमफ्राय ओरैहाय बोहैबोबाय जाहैबाय नांगल दै। नै बिथिं नांगल दै फैयो, ओमफ्राय हरैथिं आइ नदि। नै दा जों बिथांमोनखौ लोगो मोनफैबाय। बिथांमोना जाबाय माबा टाइम्स नाव बड'लेण्डनि बिथांमोना रादाब बुथुमगिरि। बिथांमोनखौ बे हाग्रामा ब्रिजआव लोगो मोनबाय जोङो। दा बिथांमोना मा रादाब लागोन दा बिथांमोननिखौबो नुगोन नोंथांमोना। दाबो इसिबां मानसि फैथ'वाखै, टाइम जाथ'वाखै नालाय। दा टाइम जानायनि उनाव नोंथांमोना लोगो मोनगोन। Oh
दिनैनि भिडिअआ एसेखिनियानोसै नोंथांमोना जुदि डियार नाब्ला सारखौहाय जेलनिफ्राय गजानो लुबैयो भिडिअखौ हाजासे शेयार खालाम आरो सापर्ट खालाम आरो नोंथाङा चेनेलाव गोदान चेनेलखौ साबस्क्राइब खालाम आरो भिडिअखौ लाइक खालाम आरो जेसेबां हायो एसेबां लोगोफोरनो शेयार खालाम एसेनोसै गोजोननाय